खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 1 जुलाइ 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि लोगोनि हेफाजाब होनाय मोनगोन, गोब्राब हाबाखौ मावफुंनो हागोन, गोसोआ गोख्रों जागोन। वृष राशि गोसोनि गोजोननाया गोमागोन, नखरनि गोनांथिफोरा जोबनो रोंनाय नङा, दुखुजों खर' हमनांगोन। मिथुन राशि खस्थ' सहायनो गोनां जागोन, फरायनाय लिरनायाव हेंथा नुजाथिनो हागौ, गोसोखौ गोरा खालामना सोलिनांगोन। कर्कट राशि सानसेमानि गोसोआ उरां फारां जागोन, मावनो लानाय हाबाखौ गोरलैयैनो मावफुंनो हानाय नङा, बायदि सानस्रिया गोसोखौ गोजोन गैयै खालामगोन। सिंह राशि गोब्राब हाबा मावनो गोहो बोलो मोनगोन, गोसोनि लुबैनायखौ मोनफुंनो हागोन, गोजोन संसार दानो हागोन। कन्या राशि थांखि लानाय हाबायाव हेंथा नुजागोन, साननाय हनाया फैमाल थांगोन, गोसोखौ गोरा खालामनांगोन। तुला राशि जेंना जेंसिजों जुजिनो गोनां जागोन, सिगां समाव मावनाय पापनि साजा मोनगोन, इसोर सिबिनायाव गोसो होनांगोन। वृश्चिक राशि लामा आन्दायगोन, मोजां गाज्रि बुजिनो हायै जागोन, थांखि गैयै दावबायनांनो हागौ। धनु राशि रोंगौथिनि थाखाय बाख्नाय जागोन, बयजोंबो सिनाय जागोन, समा रंजा खुसियै बारलांगोन। मकर राशि इसोरनि बोर मोनगोन, मोजां हाबा मावनो थुलुंगाखांगोन, गोबां रां आरजिनो हागोन, गोनांथिखौ मोनफुंजोबगोन। कुम्भ राशि खस्थ'नि फिथाइखौ मोननो गोब्राब जागोन, आंगो लोगोजों नागारलांजानो हागौ, गोसोखौ गोरा खालामनांगोन। मीन राशि जिउनि हान्थिनाय लामायाव हेंथा मोनगोन, गोसोआ लोरबां जागोन, बिमा बिफानि बोसोनजों सोलिनांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव रादाब। क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा गासै 9 भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे 9 भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियान कर्स 2 इयार्स कर्स, स्टेनोग्राफी 1 इयार कर्स, COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 इयार कर्स, बिउटि एन्ड वेलनेस 1 इयार कर्स, सिविं टेक्न'लजि 1 इयार कर्स। बिउटि एन्ड वेलनेस आरो सिविं टेक्न'लजियाव नोंथाङा बेसेन नाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव हाइलि क्वालिफाइड फेकाल्टिस दं आरो 100% जब एसिस्टेन्ट। बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 91013258849 एबा 86386832439